नाजिबदां लागाव दानाबा सैमायासो माथो हरदों माथो आंखौ ओइ नाजिबदां बोरै जाखोब्रा सैमायासो माथो हरगासिनो दङलै ओंखारबोलाय आं गियो सैमाफोरखौ फै हाफै जेबो खालामा ओरैनोल' सोङो बियो ओइ बेलाय सैमा फिसिग्राफोरनि डायलगखा जोंहानि सैमाया जेबो खालामा अरा होननानै जोंफोर होसो जाग्रासो मिन्थियोब्रा बेसेबां खिथुआव खि लानानै खारनाङो फै अब्लाबो जोंहाना टमिया जेबो खालामा नों हाबफैल' सैमायालाय बुन्दाना बुन्दिब्रा बुन्दिसो जेबो खालामा फै आइला सैमा बुन्दिसोबाव बिदिब्लाथ' डेन्जार रांखिनि जागोनलै बियो आरो सोंख्रावनायखौथ' खोनाखाबाय आं हाबायालै नांगौबा गस्लाखौ गोजौनिफ्रायनो गाननानै हरदोलै नारजिबदां नोंनोबा माबायदि गस्ला लंपेन्टखौ नांगौ बासिनानै लांफैब्रा माखौथो गिबाय थाखो रिक्स लाजाया सैमा बुन्दिफोरजों गोदो नुनावनो अरजादों आंहा सैमा बुन्दिजों बेनिखायनो गियो आङो नांगौबा गस्लाखौ नोंनो गोजौनिफ्राय गारनानै हरदोब्रा आया बोरै नुनाव अरजालायना थांनानै दङब्रा नोंलाय धोद मा सोंबाय थायो आंहा सिख्ला लोगो हमहैनांगौआ गोबावसो जालायलांसिगोन दा हरदोलै गस्लाफोरा माबार र' थाथ' आइला आंखौसो सोंहरगासिनो दङना बे सैमा बुन्दिया दानो रागा जोंबा अमानि आदारखौसो दौहैगोन आं गुन्दै आरो अफ्रि लगायनानै अब्लासो बुजिगोन साला मालायनि सायाव ब्रेड रुटि दाउ अमा ओंखाम जानानै बेयाव आंखौसो काव सोंहरगासिनो दङना नोङो नै बेयाव गस्लाबो दं लंपेन्टबो दं थेंक्रुलै नाजिबदां थेंक्रु थोद बेफोरखौनो थेंकिउ जासिलायो नामा होननांगौ होननानै होनफ्लाबायब्रा नारजिबदां संसारनि नेमखान्थि बायदि बाहायबायब्रा आंबो सोरनिफ्रायबा बुस्थु मोनबा साबायखर गोजोन्थों थेंकिउ होननानै बुंनांगौ नालाय बेनिखायनो बुंबायब्रा आंबो आच्छा दे बिदिब्ला थांनोसै आं थाथ'दो नोंहा आरो सैमाफोरखौ मोजाङै गियान होलै बांद्राय खेंखें खांखां गाबहोबाय थानाङा रायदावनायसो जायोलै बेखौनो मानसिफ्रा सोंनाय सानो सैमानि नामखौ लानानै मोजां रायदावबा सैमाफोरा अराब्रा सोङा हैद नों रायलायबाय थालाय सैमाजों आंहा टाइम गैया मा जाबावगोन बे अमा राजाजों थाखा गैयाबाबो फैसा गैयाबाबो मेनेज खालामनानैब्लाबो फेसबुकनि सिख्ला लोगो हमथारगोन आरो मानो लरायनाय फिथाइ बायदि लरायखोब्रा दिनैथ' सान्दुंबो दुंबावाखैसो मा बुंनोलै सन्थला भाइ जोबोद दुखुनि बाथ्रा माथो जादों माबालै फेसबुकआव सिख्ला सासे आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोनलै आच्छा ओमफ्राय खुसिजोंनो फाग्ला बायदि जालायबाय आं सिख्ला मानसि फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदों होननानै जि खुसि जाबाय आङो खुसिजोंनो फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामनो नागिरनाया डिलिट अप्सनावसो थुफ्लांना लाबाय जेब्ला आङो सिख्लानो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरफिननो नागिरो सिख्लाया आंखौ ब्लकसो खालामनानै दोनबायलै बिराद ट्रेजेडि जाखोमानानै दङथ' आरो नोंनि लाइफआव जादोंथ' आरो दुखु ओंखामखौनो खहाबलायनाय मोनलायाखै आङो सिख्लायाबो साइसथारमोन फाग्लिया दसेखौनो नेनो हायासै ब्लक खालामगारबाय आंखौ नै बिसोरसो माथो गय फाथै जरासेयासो साला सुवादफोरा जेराव थाङो जेराव थायो बेयावनो ज' गय फाथै थां माथां आया माथो बमब्रनाव गारिया मोजां दंखोमाथारोलै सिख्ला मानसि लोगो हमनो थांनायाव बेखौनो लाना थांनोसै नामाब्रा न'नि स्कुटि बोरायखौलाय बोरै लानानै थांथारनोलै र' बिनायनायनि हैना होआ लोगोसे बिउटि पार्लारावबो एसे देलायनानै नारजिबदांनि गस्लाखौ गानना थांनोसै आं गय फाथैफोर मा जाखो अमा राजा बान्दर बिरि मा बान्दर बिरिया मान गैया नामा मान दङब्रा बान्दर बिरियाबो बेनिखायनो नोंनो मान होबायब्रा बान्दर बिरि बुंनानै नोंखौ जाबाय दे जाबाय बांद्राय मान होनो नाङा आंनो मान दोननो जायगा गैया आंनाव आच्छा बारु थाइबानि लारु बमब्र बे साखा खबनैया नोंनि दा गैया थावबो गैया आरो उननि साखायाबो मोजां नङा थोद सोंदोंसोब्रा नोंनि नामा होननानै सोंनाय माने बिनो चान्स लानायब्रा बेनिखायनो खोन्थाखाबाय आङो बाइकनि कन्डिसना मोजां नङा आंना मालाय गारि थानायखौ दुगा खिथिदों नामा नों हिनजाव सिख्ला नामाब्रा नोंनि सिगाङाव दुगा खिन्थिनो अब्लालाय मानोथो बिजानो गिदों आंजों बियाब्रा आं बिया सोंदोंसो गावसिनावल' गारि दंनायखाय बिराद दुगा खिथिदों ना नोंसोरो नायबाय था आंबो साखा खबथाम बायगोन मिथिबाय नैबे अमा राजाखौ मोनथियाखै नोंसोर बा साखा खबथाम गारि बायनो रिक्सासो बायनो ओंखारखो ना अट'सो बायनो ओंखारखोलै मानसियालाय गावसो मिन्थिसिगौ आरो मा साखा खबथाम बायनो नागिरखो बेबा आसोलाव अमा राजाया गारिखौ बिनो नागिरदोंमोन आंनाव चान्स होआसै नालाय दुगा खिथिना गालांबाय बियो मानसियानोथ' बहा थांनो ओंखारदोंलै हनै दसेनो गस्ला गोदान गानब्रबना फैफिनबाय हनै आया मानसियाबो दसेनो गुफुर जाना फैबाय माथोलै बा अमा राजा दसेनो जिबौनि बिगुरा
गुस्लायनाय बायदि गुस्लायबाय माथोलै नोंसोर थाइनै थाखानि मानसिफोरालाय मा मिन्थिगौसै ओइ मा थाइनै थाखा बुंखोब्रा जोंखौलाय नोंसोर सानैया ना खुस्रा फैसासोब्रा बेबो 50 फैसा ओमफ्रायसो थाइसे जायो नोंसोरो मिन्थिबाय सानैजों बेनिखायनो जेबो मिन्थिया नोंसोरो दैट बेफोरखौ बाद होदो दसेनो बिगुरा बोरै गुस्लायखोब्रा नोंनालाय आरो गस्लाया माथो गस्लायाबो सोरनिबा बायदिथार औथ' आरो बम्र दस्ति बे गस्लाखौ आङो नारजि बुदांनावसो नुनाय मोनदोंलै मा दुनियायाव नारजि बुदांनावल' बे गस्लाया थायो होमबा हा कम्पानिया नारजि बुदांनि थाखायल' बानायनानै होबाय नामा गांसेल' हा होमबाबो बिराद एखेद्राय जाथारदोंलै नारजि बुदांजों गस्लाया हनै नारजि बुदांनावबो खिथु उनथिंजाय बिदि एसे आथा नांनायमोन आरो नोंनाबो नांफाबाय होमबा ओइ बुरबकफोर बे गस्लाया आंनिसो मिथिबाय मानो नारजि बुदांनि जालाबायनांगौ जाखो थिगबो गैयाना नोंजों आयाव इसिबां दुखिया मोनथारदों नोंसोर अमा राजाखौ जोंबो गावखौनो माहाजोन मोनना लायाखैब्रा अमा राजा नोंना गस्लाया नारजि बुदांनिजों एखेखायसो बुंदोंमोनब्रा होद दिनै बिसोरजों जेबो नांलायथ'ला आं सिख्ला लोगो हमहैनायनि खोथा दं मुडखौ गाज्रि खालामनानै लाला आङो बेनिखायनो उनावसो नांलायफैनोसै आं बिसोरजों नोंसोरजों आङो दाजाब दानख' खालामबाय थानो हालालै आंहा खामानि दङ नोंस्रा सानैबो जाब्लायलायबाय था गय फाथै बायदि सुवाद अमा राजाया सिख्लासो लोगो हमनो थांथारदोंलै बे सिख्लाखौनो लोगो हमनो थांखादोंब्रा बियो 110% सियरखा नारजि बुदांनि लंपेन्ट गस्लाखौ गाननानै दुगा खिथिलायसिगोन आरो बे सिख्लाफोरनि सेराव बेस्रा सोमस्रियासोलै मालाबा सोमस्रिखौनो लाना खारनोसो नंगारगालोलां दाबा सिख्लायाबा साइज दङना गैयालै फटकनि बायदि फेसबुकआवथ' माथो मोजां नुथारो मोजांबाथाय लाइन लानोसै मोजां नङाबाथाय गारा खारगोन आं जायगानिफ्रायनो हाय अमा राजा आयला फाग्लिया सानै गोजोन लानजाय लानानै फैफाबायलै आंनावथ' बारा फैसा गैयालै दा जानाय लोंनाया बारा जाबा फैसाखौ आंसो होनांगोन मा जाबावनांगौ जाखोब्रा अमा राजा बिसोर आंनि लोगो आच्छा जिराय दे जिराय मा जागोन नोंसोरो मा जागोन ओइ मा जागोन नोंसोरो आं मम'बो जागोन बिनिफ्राय आइसक्रिम आं चावमिन जागोन बिनिफ्राय कल्ड ड्रिंक्स मोनसे लागाव फैसाखौनो जेने थेने 600 थाखाल' लाबोदों आं बे 600 थाखायाबो थोगोना थोआलै ओइ हासमला नोंलाय माथो जागोन आंबो मोनसे कल्ड ड्रिंक्स लानोसै बिनिफ्राय बार्गार मोनसे सैंडविच मोनसे लानोसै गैला फैसाया बरबाद जासिगोन आंना सैंडविच मोनसेयाव 70 बार्गार मोनसेयाव 70 बा बेनिफ्राय कल्ड ड्रिंक्सआबा बेसेबांनि जागोन दे 40खौनो हमना लाबाय मम'आ 40 थाखा प्लेट जानो हागौ होद हटेल गिदिराव फैदोंना 80 थाखाबो जानो हागौ बेनिफ्राय सासेया जागोन चावमिनाबोथ' 100 जागोन होद 600नि बारजोबगोन माथोलै मा जानांगौ जाखोब्रा बिदिबालाय माथो सानबाय थाखो अमा राजा माने आं सिख्लाफोर लोगो हमफैनायनि एक्सपिरियेन्स गैया नालाय एबारसो फार्स्ट टाइम नालाय एसे गोनो गोथो जादों आरो आच्छा बिदिब्ला नों दिनैसो फार्स्ट टाइम सिख्ला लोगो हमफैदों औब्रा दिनैसो फार्स्ट टाइम सिख्ला लोगो हमफैदों बेनिखायनो एसे गोनो गोथो जालागासिनो आरो नुनायालाय माथो बेबायदि नुवा नोंखौ नुनायजों मानसिनि केरेक्टारजों गोरोबाब्रा नुनायाव बेलेग जायो आरो एकदम रायलायनो मोनथारबा मिथिबा एसे बेलेग जायोब्रा आदामोना आब'मोना मा जागोन बुं सिख्लाफोरनाव कल्ड ड्रिंक्स मोनथाम लानानै फै बेनिफ्राय मम' प्लेटसे चावमिन प्लेटसे सैंडविच मोनसे आरो बार्गार मोनसे आरो लोगोसे आइसक्रिम मोनथाम अमा राजा नोंलाय मा जागोन दै गिलाससे लाना फैबानो जाबायलै आंनो जालु बारा इन्टारेस्ट गैथारा आंहा ओजाबादि खिथुआनो गावनोसै आंना सिख्लाफोरखौलाय मानो एफा बुरजा लाना फैनांगौ बे फाग्लियालाय दे थाब लानानै फै दे जागोन दे मानोथो जेबो जाया जानांगौ जाखो नोंलाय आं माबा मोनसे जानांगौबा हटेलाव थोरसि सुना गालांनांगोन बेनिखायनो जाया आं मा होनखो जेबो होनाखैलै बिथिं आंसो मिन्थिगौ बेसेबां हावा टाइट जागासिनो 600 थाखा फैसायावबा साथामनि अर्डाराबा जाजोबगोना जाजोबा लासिं जाबा गैलालै बे सिख्लायानोथ' मानो सानै लोगो लाबोफानांगौब्रा 600 थाखायाव सानैजों मा जालुमोन अयल' माथो गोथावथारलै दामाबोथ' नोगोद जागोन दा मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय दे जादो लोगोफोर अमा राजा नोंहा जेबो जायाबालाय दे आं जाथ'ला आं न'निफ्रायनो रोनो जानानै फैखादों दे अब्लालाय जों जानोसै बिलाबा दा बेसेबां सिखारगोनलै र' वेटारखौनो लिंहरनानै सोंथारनोसै आं ओइ वेटार बिथिं फैदोलाय माबाफोर नांबावगौ नामा जेबो नाङालै बेसेबां उथिगोब्रा बिलालाय एक्चुअली आं थाब बिल होनानै थांनोसैमोन आरोना बेनिखायनो सोंबाय आं गासैजों मिलायनानै 1000 जाबाय सार मा 1000 औ सार 1000 जाबाय अके दे जागोन दा दसे उनाव होफैबानो जागोन बिलखौ दे अब्लालाय दाना मा जाबावनांगौ जाखोब्रा बहा मोनगोन आङो दा 400 फैसाखौ आंनावथ' 600ल'सो दं अमा राजा मा खायलेंलाय जिरायना थाखो
वेटारनाव मा मोजां बुस्थु मोनबावो होननानै सोंदोंमोन आं जेबो मोजां बुस्थु गैलानो नोंसोर जानायखिनियानो नोंबो माबा मोनसे अर्डार खालामना जादो ना नङाबा कल्ड ड्रिंक्सखौनो अर्डार खालामदो अमा बेदर जानानै फैखादा न'निफ्राय ओरैनो कल्ड ड्रिंक्सफोरा जेबो खामानि होआ आंनो दे नोंसोर जाथ'लाय आं एसे बाहेरायाव थांना फैनि दे जागोन